हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर, दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर, जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो, स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे लोगोफोर भिडिअखौ नायनानै एसे मोजाङैनो बुजिना लानो हायो दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनै दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम डिटेल्सखौ लाना फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना नायनो नायनो होननानै नेबाय थानाय दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपिसड 11 भिडिअखौबो जा दैमुदि क्रिएसन इउटुब चेनेलाहाय माखासे सम सिगांसो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपिसड 11 भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो दैमुदि क्रिएसन इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, सोर सोर बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपिसड 11 भिडिअखौ नायखांखो? स' नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर, भिडिअआ माबायदि जादों। ओमफ्राय लोगोफोर, जाय बिथांमोनाबो दासिमबो जुदि नायाखैब्ला, नुवाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर, जा दैमुदि क्रिएसन इउटुब चेनेलावहाय। आरो लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्ट बा एपिसडफोरखौबो नायबावनो थाखाय दैमुदि क्रिएसन इउटुब चेनेलाव थांनानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना लोगोफोर, नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्ट बा एपिसडखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो भिडिअफोरनि गोदान गोदान आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादे, जाहाथे आंनि भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा थाबैनो नोंसिनिसिम मोनहैयो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर।